BPFनि गाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै MLA जयन्त बसुमतारिनि गोख्रों फिनजाथाय आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो धिक्कार होयो निन्दा खालामो जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ माबा मोनसे दाय होनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थाथों मानोना जारिमिना बर'फोरनि जारिमिनाव बेखौ जों नुबोदों जायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै गसंथाबोदों बिथांमोना समाजनिफ्राय दोरोदलांनांदों समाजनि मेगननि नोजोरनिफ्राय आनग्लेट जालांनांदों नंगौ मोनसेनि उनाव गुबुन मोनसे बाथ्राजों फिनजाथाय होदों बिथां जयन्त बसुमतारिया फिनजाथायाव बुंदों बिटिआर सरकारा फरायसाफोरनि थाखाय लानाय सुपार 50 बिथांखिखौ हाग्रामा महिलारिया माब्ला लाफेरामोन बिटिआर सरकारा मन्दिर गिर्जा लुफुंनायनि आलारि सोरां बिथांखि गियान सोरां आरो गोबां बिथांखिफोर लादों बेबायदि हाग्रामा महिलारिया माब्ला लाफेरनाय बेफोरबायदि गोख्रों बाथ्राजों हाग्रामा महिलारिखौ सोंथि खालामदों MLA जयन्त बसुमतारिया खौरांगिरि मेलाव बिथां जयन्त बसुमतारिया हाग्रामा महिलारिखौ जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि सायाव हाग्रामानि अजद खालामनाय बाथ्राखौ फिनजाथाय खालामनानै बिथां MLA बुंदों हाग्रामा महिलारियासो 5 स्टार हटेलाव थाहैयो क'क्राझाराव हाग्रामा महिलारियासो आसि एरनो जायगा गैलायै रेस्टुरेन्ट हटेलफोर दं हाग्रामा महिलारिया गावनो बेबायदि जानायखायनो गुबुनखौबो बायदिसिना सानफ्लां होनानै गोख्रों रावजों फिनजाथाय होदों बिथां जयन्त बसुमतारिया दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जों नुदों जे थांनाय 15 बोसोराव दिनै गणबिच्छिन्न जानानै दं बिथांनि दोलोआ हाग्रामा महिलारिया सुबुंफ्रा थांनाय 15 बोसोराव बिराद मोनसे आग्रहयै बिथांमोनखौ नेदोंमोन जे हारि माहारि जाथि जनगोष्ठीफ्रा समान मोनथाय समान जौगानाय मोनगोन नैबेयाव गोजोन थासारि फैगोन होननानै नेदोंमोन नाथाय बिथांमोना बहा गोजोन थासारि लाबोनो हारिजों हारि दाङाबाजि खालामनाय बर'नि राजनिथि लानानै फैबाय जेराव गोबां मानसिनि जिउ खहा जाबाय जेराव हारिजों हारि फोथायलायनो हायै जाबाय दा बेबायदियाव मा जाबाय बिथांमोना थांनाय बे 15 बोसोरनि उनाव गणबिच्छिन्न जाबाय सुबुंफोरनिफ्राय जायखारनानै थांनांबाय दिनै रायजो राजाखौ आरोबाव गावसिनि फारसे मेगन फिदिंहोनो गोसो बोहोनो दिनै सोरनियावबा हाब्रु फुननो बिथांमोना नाजादों दुलाराय बर' फरायसा आफादा जाहैबाय दिनै फरायसा आफाद माहारियारि आफाद समाजारि आफाद बिथांमोना हारिनि राव थुनलाइ हारिमुजों लोगोसे समाजखान्थि रांखान्थि जौगानायनि थाखाय हाबा मावो मालाबा राजखान्थियाव रायजो राजाफ्रा जेरा थगायजायो रायजो राजाफ्रा जेरै गोरोन्थि लामाजों मालाबा दैदेनजायो बे समाव रायजो राजाखौ राजखान्थि सांग्रांथि खालामबोदों जारिमिना बेखौ रोखा रोखायै बुङो आरो जों बयबो मिन्थिगौ दिनै दुलाराय बर' फरायसा बायदि गोथार मोनसे आफादखौ राजखान्थिनि मोनसे हाब्रु फुननो नाजानाया बे जोबोद मोनसे निन्दा खालामथाव एकदम निन्दा खालामथारनांगोन जोङो आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो धिक्कार होयो निन्दा खालामो जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ माबा मोनसे दाय होनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थाथों मानोना जारिमिना बर'फोरनि जारिमिनाव बेखौ जों नुबोदों जायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै गसंथाबोदों बिथांमोना समाजनिफ्राय दोरोदलांनांदों समाजनि मेगननि नोजोरनिफ्राय आनग्लेट जालांनांदों बेखायनो बे जिनिसखौ थांनाय 15 बोसोरावबो बुजियाखै दिनैबो बुजियाखै ओंखायनो दिनैहाय समष्टि दाफामनायाव दिनै UPPL दोलोनि बाथ्राखौ बिथांमोना दाय होनो नागिरदों बे जाहैबाय संबिधाननि मोनसे प्रक्रिया आरो बे प्रक्रियाखौ बाद होनानै जाया बिथाङा दिनै राजनिथि खालामदोंब्ला संबिधानखौ मोनथिगौबा संबिधाननि बादगा खोथाखौ मानो बुंबाय थादों ओंखायनो आङो रायजो राजाखौ खावलायदों जे दिनै हाग्रामा महिलारि बायदि BPF दोलो जायफ्रानाखि समाजनिफ्राय रायजो राजानिफ्राय जायखारलांबाय बेसेबां गोजानाव गणबिच्छिन्न जाबाय बेबायदि दोलो बेबायदि दैदेनगिरिफोरखौ खोथाखौ जों मालाबाबो खोनासंनायनि बाथ्रा गैया बिथांमोनखौ जोङो नेवसिनांगौ बिथांमोननिफ्राय जोङो जायखारनानै फैनांगौ आरो दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव बेयाव सुपार 50 जादों दिनैहाय माने इन्जिनियारिंआव सुपार 50 जादों दिनै UPSCआव सुपार 50 खालामदों दिनै मेडिकेल लाइनाव दा बेबायदि हाबाफारिखौ दिनै हाग्रामा महिलारिया माला लाफेरामोन दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारा मोनसे आसनि लादों दिनैहाय गियान सोरां बिथांखि अनसाय बिथांखि रग निर्मुल आलारि सोरां बिथांखि जायजों जोङो फरायसाफोरनो फिसा फालांगि खालामनायफोरनो जायफ्रा बेमार आजार जाजादों बिथांमोननो आरो जायफ्रा दिनैहाय जाय माने जोंनि मठ मन्दिरफोर जेराव दङ गिर्जा दङ जोंहा मस्जिद दङ बायदि धोरोमारि थानसालिफोर दङ बेखौ लुखांनायनि थाखाय
दिनैहाय आलारि सोरां बिथांखि खालामदों हाग्रामा महिलारियाथ' खालामाखैमोन बेनिखायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा बिभिन्न जाथि जनगोष्ठिया दिनै UPPL दोलोजों प्रमद बर'नि दैदेननायजों फैदों आरो दिनैनि नैबे 32सा जोंनि राजबंशी हारिनिफ्राय दिनैहाय जगदान जानायनि खारनफ्राबो बेनो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा गोजानाव थाथों जे बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय बुंबावदोंदि हाग्रामा महिलारिया प्रमद बर'आ सासे खिबथा मानसि बियो न'आव ओंखाम जाला गावनि अफिस सेंग्राव मावख'आव 5 स्टार हटेलनि मोनसे किटचेन बानायनानै बावनो ओंखाम जायो आरो सरकारनि फैसाजों जायो बे बेसेबां सैथो 5 स्टारनि होननानै बुङोबा बहाबा माने रेस्टुरेन्ट होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारियावसो जों जेरै थाङो ओरैनो नुयो राजा लामाजों थां बबे लामाजों थां बेयाव हाग्रामा महिलारिनि माबा नङा माबा दङ चन्दन ब्रह्मनि दङ खाम्फा बरगयारि देरहासार बसुमतारिनि माबा नङा माबा दङ गुवाहाटियाव थांबावबो हाग्रामा महिलारिनि दङ क'क्राझाराव नोङो थाइ आसि एरनो गैयै जायगाफोर दिनै हाग्रामा महिलारिया बहाबा रेस्टुरेन्ट बहाबा नोङो हटेल खुलिनानै लादों गौरां हटेलफ्रालाय मानिसो बियो दा बेफोरनोथ' ना दा जाय मानसिया जेजों लोब्बा थाबाय थायो बे मानसिया गुबुनखौबो बिदिनो सानफ्राङो सिखावा सिखाव सानफ्राङो सादुआ सादु सानफ्राङो बयखौबो दिनै गावहा हिसाब गैयै हाजोसे समान धोन सम्पति खामायनानै लाबाय गुबुनखौबो बिथाङा बिदिनो सानफ्राङो हाग्रामा महिलारिमोन बायदियासो दिनैहाय बहाबा थाङोबा स्टार हटेलाव थाहैयोनो बहाबा थाङोबा बेबायदि नङाबानो थानो हायानो दा माला हाग्रामा महिलारिखौ नुफेरदों जे लामानि बहाबा लामा दथ'खानि साहा दखानाव साहा लोंनाय सोरबा खोन्थाफिननो रोंदोंना हाग्रामा महिलारिखौ सोरखौबा खोन्थाफिननो रोंदोंना जोंनि प्रमद बर' बिथाङा दाबो लामानि बहाबा गलायाव साहा लोङो माला नुफेरदों हाग्रामा महिलारिखौ बेखायनो बे बाथ्राया जाहैबाय जे दिनैहाय जाया गारा नङा गारा दिनै दाय फुननो नाजानाय हाग्रामा महिलारि नों माने दिनैहाय बिटिआर सोरखारा प्रमद बर' दैदेननाय सोरखारा समायखिरा लाजेननायनिफ्राय दिनै बोसोरथाम जानो थांगासिनो दं समायखिरा लानाय टाइमावल' हाग्रामा महिलारिया एसेम्ब्लियाव बिथाङा नुजाहैदों सेक्रेटारियेट बिथाङा गाहैदों बिनि उननिफ्राय थांनाय बे फ्राय बोसोरथामसोआ बियो माने एसेम्ब्लियाव गाहैयाखै बेयाव नों सेक्रेटारियेटआव थाङाखै बोरै बुंनो हादों बियो थांनानै नायबानो जाबाय हाग्रामा महिलारिनि सासन खालाव मा जादोंमोन सेक्रेटारियेट थांथावै रोखोम जादोंमोन मैला मैथा सेक्रेटारियेटनि कम्पाउन्डखौ नोङो फोसाबाखैमोन बेयाव हाबनाय एन्ट्रेन्स गेटआ माबायदिमोन थांनाय 15 बोसोरनि आरो नैबे 2.5 बोसोर बा 3 बोसोरनि गेजेराव मा मोनसे सोलायनाय फैखो दा बेयाव दिनै रायजो राजाफ्रा बिटिआरनि सेक्रेटारियेटजों खाथि सोमोन्दोआव थाफैदों सिगाङाव सोरमोन जायफ्रा थिखा खालामोमोन हयथ' जायफ्रा थाखा फैसाजों लेनदेन खालामो बिथांमोनासो सौहैयोमोन दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनदों दा बेखायनो बिथाङा मेगन सानानै निस्सय बे खोथाफोरखौ बुंदों दा खुनु बेस गैया बे बेसलेस खोथा बियो आरो बे खोथाखौ दिनै रायजो राजाफ्रा निस्सय फोथाया आङो रायजो राजानि सायाव बिश्वास दं मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों स्लट लानो हागोन